मोननैनि गेजेराव तामुलपुराव जुडिशियेल कर्टखौ गायसननायनि थाखाय चिफ मिनिस्टारा खोथा होदों। बावैसो आसाम पुलिसनि माखासे सावरायनाय बायदियै एसपि जि मोनसे कनफारेन्स जादोंमोन बेनि रिपर्ट बायदियै तामुलपुर आरो गरेश्वर बेनि जि कर्ट बेखौ रंगियाव खालामनायनि खोथा मोनसे हाइकर्टआ फोसावदोंमोन। नाथाय बेखौ आंबो साननैसो सिगाङाव चिफ मिनिस्टार बिथांनो लाइजाम हरदोंमोन आरो दिनैनि जि सावरायनायावबो बियो जायगा मोन्दों। दा बेजों चिफ मिनिस्टार बिथाङा थांखि लादों जे हाइकर्टजों सावरायनानै तामुलपुराव थाबैनो कर्टखौ गायसननाय जागोन, बेखौ बिथाङा खोथा होदों। जब माखासे गोदान जब ओंखारनायनि बाथ्रा दङ, माखासे फोरोंगिरिफोरनि ड्रप पस्ट बायदिसिना गोबां जेंनाफोर दङ। बे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय माखासे राहा लामा लानायनि खोथा रायलायदों आरो लोगोसे सिटेटआव जिखिनि जोंनि फरायसाफोर सिटेट पास खालामना दङ बिथांमोननि एपइन्टमेन्ट, लोगोसे आरोबाव सिटेटआव बर' MIL साबजेक्टआ गैयाब्ला जोङो बेखौ गोदानै आसाम सरकारा बर' बिजोंनि थाखायल' टेट खुंगोन, बे खोथाखौबो दिनै बिथांमोना फोसावदों। बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ जोबोद सिरियासलि दिनै फिन खेबसेबाव सावरायनाय जादों। जोंनि माखासे बर' फेमिलिफ्रा सनितपुर आरो बिश्वनाथआव हानि मोनथायफोरखौ मोनबाय। बिटिआर ओनसोलाव जों गावनो मावगासिनो दंखायो। दा बेनि अनगायै बिटिआरनि बाहेराव सनितपुर बिश्वनाथजों लोगोसे खाखि रिजार्भआव एबा कार्बि आंलंआव गोबां जायगाफ्राव जोंनि मानसिफ्रा हानि मोनथाय मोननांगौ। दा दिनै मोननै मिटिं जादों आसामनि चिफ मिनिस्टार आरो आसामनि मन्थ्रिफोर बिथांमोनजों। गिबि सावरायनाया जादों आसाम सरकार एबा आसामनि गिबि मन्थ्रि आरो अफिसार बिथांमोनजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, बेनिफ्राय जोंनि सरकारनिफ्राय आं आरो जोंनि EM रन्जित बसुमतारी आरो MCLA जोंहा सन्जय स्वर्गियारी दङमोन। बेवहाय बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ जोबोद सिरियासलि दिनै फिन खेबसेबाव सावरायनाय जादों। बिनि सिगाङावनो बर' बिजोंनि जेंनाफोरखौ लानानै बिटिआरनि सिङाव आरो बाहेराव बे बर' बिजोंनि फरायसालिफोरनि सायाव गोथौयै सावरायनाय जायो आरो बेवहाय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिफोर दाबिमोन बेनि मेक्सिमाम दाबिफोरखौनो आरो लोगोसे बर' बिजोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय दिनै माखासे इसुसफोरखौ सलुसनाव लाबोनाय जादों। बेफोरनि गेजेराव जाबाय माखासे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ वान स्टेप आवगायबावनानै हाइ स्कुलसिम प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय थांखि लानाय जादों। आगोलाव बियो कलेजावल' दङमोन सिमा खानानै, नाथाय बेखौ हायार सेकेन्डारि आरो हाइ स्कुलसिम लांनायनि थाखाय दिनै थिग खालामनाय जादों। आरो बेजों लोगोसे जिखिनि स्कुल आपग्रेड खालामनाय 100 फरायसालिखौ आपग्रेड खालामनाय आरो बिनिनो 50 फरायसालि बिटिआरनि सिङाव आरो 50 फरायसालि बिटिआरनि बायजोआव बेखौ आपग्रेड खालामनायनि खोथाखौ दिनै सावरायनाय जादों। आरो बेखौ बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो सावरायनानै बिनि बायदिसिना जेंनाफोरखौ सुस्रांनायजों लोगोसे स्कुलनि लिस्टखौ बानायनानै बेखौ आपग्रेड खालामनायनि खोथाखौ सावरायनाय जादों। फरेस्ट डुवेलार्स एक्ट, हाग्राबारि ओनसोलाव गोबाव सम रायजो जाबोनाय जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा हानि मोनथायखौ मोननांगौ। दा जोंनि सरकार जानायनि उनाव एबा बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव गोबां रोजा रोजा जोंनि माखासे बर' फेमिलिफ्रा सनितपुर आरो बिश्वनाथआव हानि मोनथायफोरखौ मोनबाय। बिटिआर ओनसोलाव जों गावनो मावगासिनो दंखायो। दा बेनि अनगायै बिटिआरनि बाहेराव सनितपुर बिश्वनाथजों लोगोसे खाखि रिजार्भआव एबा कार्बि आंलंआव गोबां जायगाफ्राव जोंनि मानसिफ्रा हानि मोनथाय मोननांगौ। दा बेखौ लानानै दिनै फाइनाल रायलायनाय जादों आरो फैगौ मास मोनथामनि गेजेराव बेवहाय माखासे हानि पजिशन सार्टिफिकेट होनायनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा दिनै थांखि लादों। बेजों लोगोसे माखासे फोरोंगिरि थिसननायाव गोबां माखासे आयदाफोरखौ लानानै सावरायनाय जादों जे बोरैहाय जोंनि भेकेन्ट पस्टफोरखौ सुफुंनो हायो आरो माखासे फोरोंगिरि थिसननो हायो। आरो लोगोसे मडेल जि कलेजफोर फोसावबाय बेवहाय जोंनि मैखोम ओनसोलफ्राव जेराव जोंनि बर' सुबुंफ्रा रायजो जानानै दङ बै ओनसोलफोरनि कलेजफ्राव बर' साबजेक्टखौ एबा बर' MILखौ थिसननाय जायाखैमोन। दा बेखौ थिसननाय जागोन आरो उनाव जेरावनो कलेज गायसना मानो जोंनि सुबुं अनजिमा थानाय ओनसोलाव जायोब्ला
बे बर'नि जि बर' साबजेक्ट बेखौ अरायसम थिसननाय जागोन। बेनि अनगायै जोंहा जि उदालगुरि कलेजाव इउनिभार्सिटि केम्पास गायसननाय, लोगोसे बड'लेण्ड जोंहा क'क्राझारनि जि गभर्नमेन्ट कलेज बेखौ इउनिभार्सिटिसिम जोंहा आपग्रेड खालामनाय, बे हाबाफारिफोरखौ थाबैनो मावनायनि थांखि लानाय जादों। आरोबाव मोनसे मोजां बाथ्रा, बिटिआर एकर्डआव इउनिभार्सिटि मोनसे अर्गेनिक इउनिभार्सिटिनि मोनसे दफा दङमोन। दा बेखौ दिनै थांखि लानाय जादों, जेब्लायसिम इउनिभार्सिटिखौ फुल फ्लेजेड लुफुंनाय जाया बै समसिम जरहाट एग्रिकालसार इउनिभार्सिटिनि मोनसे केम्पास उदालगुरियाव गायसननाय जागोन। दा बे सोलोंथाइनि बागै गोबां खोथा रायलायनाय जादों। बेनि अनगायै बिटिआर गोरोबथानि बायदियै जोंहा मार्टियारफ्रा एक्स ग्रेसिया मोननाय, एनडिएफबिनि थालांनाय माखासे जेनुइन केडारफ्रा बिथांमोननि जि रिहेबिलिटेसन मोननाय, केस उइथड्र खालामनायनि थाखाय माखासे पलिसिस, आरो बेजों लोगोसे स्पेसियेलि एक्स एनडिएफबिखौ रिक्रुटमेन्ट खालामनाय माखासे पलिसिखौ दिनै एडप्ट खालामनाय जादों। आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंनि इस्युखौ लानानै थाबैनो मावफुंनायनि थाखाय दिनै थांखि लानाय जादों। आरो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव समस्तिखौ थिग खालामनायजों लोगोसे बेवहाय इलेक्सन खुंनाय बायदिसिना बाथ्राफोरखौबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माखासे जोंनि दैदेनगिरिफोरजों आसामनि चिफ मिनिस्टार आरो मन्त्रि बिथांमोना सावरायनाय जादों। दा दिनै नायोब्ला जे जोंनि जिखिनि जेंनाफोरखौ लानानै जोङो सानबाय थादोंमोन, बे गोबां जेंनाया फैगौ डिसेम्बरसिम सुस्रांजानायनि लामायाव रोखा जाबाय। आरो जिखिनि आद्रा थालांगोन बेखौबो थाबैनो सुस्रांनो होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा खोथा होदों। आरो सेप्तेम्बरनि गेजेराव जोंहा फोसावखानाय जिखिनि गामि दङमोन सनितपुर बिश्वनाथआव, बेखौबो बिथाङा नटिफिकेसन होनायनि थाखाय बेब'स्था खालामगोन, बे बाथ्राखौ बिथाङा दिनै रोखा रोखा बुंदों। दा नंखायनो जाय जोंहा रोजा रोजा सुबुंफ्रा मुंख्लं जालांबाय हारिनि थाखाय, दिनै बिथांमोननि खोथाखौ लानानै जों अरायसम सानबाय थायो। आरो जायफ्रा गोरोबथा खालामनानै दिनै न'आव फैबाय, बिथांमोनाबो सानबाय थायो जे जोंनि जेंनाफ्रा मारा जोबस्रांगोन। दा बेफोरखौ लानानै दिनै जोंनि सावरायनाया जोबोद मोजां जादों। आरो आं मिजिंथिदों जे बियो थाबैनो जोंनि रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदि जों मोगथाङाव महर होनो हागोन।